लोगोफोर गोबां हिन्जावफोरानो गावनि आबुखौ लानानै जोबोर सिन्ता जायो। बिथांमोना जोबोर सिन्ता जायोदि जोंनि आबुआ मानो एसेबां फिसा गुबुननिया मानो एसेबां गिदिर आरो लोगोसे बिथांमोना सानोदि जोंनि महरा जोंनि बे आबुआ गिदिर जाबासो जोंनि महरखौ साबसिन नुगोन। महराथ' समायना नाथाय आबुआ फिसाब्ला जोंनि आबुखौ एबा जोंनि महरखौ जोंनि पार्टनारा गोजोननाय नङा। बेनि थाखाय बिथांमोना गावनि आबुखौ गिदिर खालामनो जोबोर नाजायो। लोगोसे गावनि हौवाफोराबो बिथांमोननि पार्टनारनि आबुखौ गिदिर खालामहोनो नाजायो। बेनि थाखायनो आं नैबे भिडिअखौ लानानै फैदों। मानोना बिथांमोना जोबोर नागिरो, जोबोर सोङो, मिथिया बिथांमोना मुलिनि नामखौ एबा क्रिमनि नामखौ। बेनि थाखायनो आं नैबे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। नम्बर 1 आव दं हाशमी बी एक्सेल कैप्सूल्स। नम्बर 2 आव दं BT36 कैप्सूल्स। लोगोफोर नम्बर 3 आव दं आइसोसेंसुअल्स इनहेन्स ब्रेस्ट इनलार्जमेन्ट क्रीम्स। नम्बर 4 आव दं लोगोफोर इन लाइफ ब्रेस्ट इनलार्जमेन्ट क्रीम। नम्बर 5 आव दङ लोगोफोर VLCC शेप आप बास फार्मिं क्रीम। लोगोफोर नोंथांमोना बे मुलि एबा क्रिमखौ मास मोननै एबा मास मोनथामसो ट्राइ खालामनांगोन एबा लानो नांगोन, अब्लासो नोंथांमोना बेनि फिथाइखौ मोनगोन। नङाब्ला लोगोफोर हप्तासे लानाय, खेबसे लानाय, खननै लानाय बेफोरबायदियाव जानाय नङा। लोगोफोर बेखौ नोंथांमोना जेसे हायो एसेनो गोबाव लाबाय थायोब्ला एबा मोजाङै इउज खालामोब्ला नोंथांमोना फिथाइखौ मोनथारगोन। बेनि अनगायैबो लोगोफोर जोङो एक्सारसाइज खालामनानै मोजाङै जानाय लोंनायफोरखौ मोजाङै थिग लाखिनानै एबा मोजाङै जोङो बेखौ खस्थ' होआब्ला जोङो बे आबुखौ लोगोफोर मानिया बियो हारसिङैनो गिदिर जाखाङो। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। लोगोफोर नोंथांमोनाबो सोरखौबा नुदोंब्ला बेफोरबायदि प्रब्लेमाव गोलैदों अब्ला बे भिडिअखौ बिथांमोननो शेयार खालामना होब्लानो जाबाय।